আমার আরো আমার गांसेयाव बेसेबांब्रा 200 फानदों खम गैया खम हरनाया नों बिगुर खमाव हरदोब्रा Hello guys, welcome to my YouTube channel. So guys, दिनै जोंहा दुरान काप नायनो थांनो नागिरदों. दिनैनि गेमखौ गेलेगोन बड'लेण्ड एफसि भार्सेस इन्डियान आर्मि फिट बे मोननैनि गेजेराव जागोन खेलाया. दा जों रेडि जाबाय नै थांनो थाखाय. दा नोंथांमोनाबो नालांबाय थादो बिदिबा जोंजों लोगोसे. ओमफ्राय ओरै दं नै लोगोफोर दं. जों दा रुमनिफ्राय ओंखारलांसै आरो नालांबाय थादो. थाब थाब फैदो सेंग्राफोर. गारिया बाव जायगा थोगोनलै आयै गारिया बलेर'सो जोंना नायदो फिलार जाखाबाय माथो आरो दंबावोसो नै बिसिबा बुरजा दे थाब थाब सेंग्राफोर गाखोदो थाब थाब गालांजागोनबो सेंग्राफोर थाब थाब फैदो नै गारिया खारसिगोन ओंखारद' बिस'आ बोरो मोनबायना मोनफैबायना औ थ' थाबायदो बिदि नङालै जाम्बाफोर ग्रुप फट'सो लानांगौ औलै हौवा दंमोन ना गाइस जों दा मोनफैबाय नै थांगासिनो दा मोनफैबाय जायगायावहाय बड'लेण्ड जार्सि बायलांसै नामा आरो बा बायलांसै बड'लेण्ड जार्सि दंसै माखासेया होलांजोबबाय देखायदोंबा एसे बड'लेण्ड जार्सि नामा बेसेबांब्रा गांसेयावलाय बड'लेण्डनि जार्सि मोनगोन नै 4 नाम्बार जोब गासिबो 150 थाखा जाहैबावदों नै 150 थाखा गांसेयावहाय मेन गेट मोनबाय जों दा नै मेन गेटनि सिंजों हाबलांसै नायनो हागोन नै मेन गेट मोनबाय दा सिङाव हाबलांसै हासुबा ब्लेकआव फाननोसै बड'लेण्डनि जार्सि मोनगोन नै गांसेयाव बेसेबांब्रा 200 फानदों खम गैया खम हरनाया नों बिगुर खमाव हरदोब्रा बड'लेण्डजों बड'लेण्ड 100 नों लानोसै फंबाय लादो ओहो आं बड'लेण्ड नङाना आंनि गांसेयाव 200 जाहैदों नै बड'लेण्डनि जार्सिया बिसो नै माबाया बिसो मोजां ना मोजांसिन मानसिया बिर जाहांबायबो माथो खेलाया मोनायावसो ओमफ्राय मानसिया बिर जाहांबायबो नै जोंना नानिया बड'लेण्ड एफसि ना
माजों सापर्ट बड'लेण्ड ना नायनो हागोन नै नोंथांमोना मानसिया फुरा बिर जाबाय ना टिकेट हगोन नुनाय नङालै टिकेटखौबा नै बेयाव VIP नि नामा VIP नि जाहैदों नैबे अनलाइन टिकेट स्केनिंनि बे नैबेजों माने VIP फोरनि फार्स्ट गेट बे VIP नि माने बेजों ओमफ्राय जोंना माने VIP नङैफोरना नै ओरैहाय फैनांगौ नैबेजों VIP फोरनि थाबाय खेलायाथ' 6टानिफ्रायसो दा माने एन्ट्रि जागासिनो नायलांदो नै जारौ दिनै फार्स्ट टाइम फैदों नै सायावहाय फैबायमोन खनसे ओमफ्राय दिनै गेम नायनायावसो गेम नायनायाव ना फार्स्ट टाइम दुरान्ड काप होमबा नुसिगोन जोङो लाइभआव नायनो हागोन नै बिर जाहांखाबायानो बै हरै जिङावसो नैबे 1 नाम्बार गेट एन्ट्रियालाय मारैब्रा अनलाइननिया इयावसो जोंना अफलाइननिया नै बैजासो नैबेयावहाय अनलाइननि जोंना बेजोंनो हाबनाया गेट नाम्बार 2 and 3 सिख्लाबजोबखायो नै दंखायो नै फाइनालि मोनफैबाय जोङो स्टेडियामावहाय नायदो नै नोंथांमोना खालिसो दाबो बांद्राय फैथ'वाखै मोनायावसो नालाय गेमा नायगला सोरजों सापरालाय बड'लेण्ड सापरा सोरजों बड'लेण्ड गेमाथ' दा मोनायावसो जाहैबाय दानो फैग्रोबाय जोङो नै एसे मोसादो
गसंदोंब्रा गसंदों सिखारदों गसं गसं सिखार जायो dan mojoं bा लागासै ना ओइ जालाय आयो Mantan Rakyat फैगौ 19 आगस्टआव जानो गोनां मोनाबिलि 6 बाजिनि गेलेनाया आवगायनानै